खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोदान भिडिअआव बयखौबो खनसे बरायबावबाय। दिनैनि भिडिअआ जागोन आसार बानायनाय माने फुड प्रसेसिंनि सायाव जोङो गामिनि माखासे आइजोफोरखौ लानानै सानब्रैनि मोनसे फ्रि ट्रेनिं फैदोंमोन आरोना बिनि सायाव मोनसे भिडिअ बानायदों। अन्नानै गासैखौबो खावलायो माने भिडिअखौ जोबजासे नायदो। जुदि मोजां मोनोबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मैखुन ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय थाइजौ सामब्राम गुफुर खान्थाल गासिबो नालेंखर सोरनोबा नांगौबा अर्डार हरनो हागोन जोंनाव कन्टेक्ट नाम्बार होखागोन बिहरदोल'। बेयो जाबाय जोंनि ट्रेनार सार बिथाङा माबानि कार्बि आंलंनि लांहिन होननायनि ओमफ्राय बेनो आरो जोंखौ फोरोंफैनाया सानब्रैनिमोन बे आसार ट्रेनिंआ। बे सारा ओइदिनखालि आं जेदिनखालि ब्लग बानायदों बे लास्ट देमोन आरोना। नै बियो बे मामोनलाय देमु थाइखानि जुस ओमफ्राय नै बियो टमेट' सस ओमफ्राय नै बियो नालेंखर आसार ओमफ्राय नै बेवहाय दङ लायगोरदो देमु मामोनलाय मेवा लेबु नै बियो ओमफ्रायो नैबे लेबु आसार गासिबो जों खालामजोबनाय। अमा बेदर रुबाय नै जोङो थाइजौनि जुस अमा बेदर सिनि गलिगासिनो ना बेखौ मायाव होगोन मेंग' जुसाव ना जाबाय बयबो बुजिनायनि गेजेरावनो। अभी हम बना रहे हैं मैंगो का जूस जो कि हम ये देखो इसको क्या कहते हैं सिनी को मालूम शुगर को बॉईल कर रहे हैं। उसके बाद हम अभी मैंगो जूस में इसको डालेंगे। खान्थाला थाइबेसे जाखोलै सिख्लाफोर मेरला थ' हिसाब थागोन बेसे गोरलै गोरलै हानांगौ बिदि हानांगौ गोबा गोबा साइसनि लाबोखादों बेदरखौ जायनो नांगौ जोंनि नैबे मामोनलाय होरो खोदोमथला क्लास्टार बेयाव बिहरनो हागोन। माबायदि मोनदों मादै ट्रेनिंखौ सोलोंनानै आसार ट्रेनिंखौ सोलोंनानै? आसार ट्रेनिंखौ आं मोजां मोनदोंमोन मोननायाथ'। ओमफ्राय दा जों बेखौ सेन्टारखौ सालायलाङा गोसो सिङावसो माने एसे माने ट्रेनारफोरनि सायावसो डाउट दं आङो। मानि थाखाय माने सलिनो हालांगोन ना हालाङा बेखौ जोंनि सायावसो जों जयै जुदि खौसे जानानै आवगायलाङोबाथ' हागोन ना मा होनो? आंनिबाथ' हागोनखौनो बांसिन गोसो दं। हायो आंथ' हायो
हायो जों गासिबो नोट्स खालामना लाजोबखाबाय ओमफ्राय एबार जों खालामजेनबाय नालाय गासिबो खालामनांसिगोन जुदि सोरनोबा नांगौबा जास्ट अर्डारल' खालामदो आरो ना मा खालामदों मा बुस्थु बियो गुर मेथाइ जाले खिथानो रोङाखै गुरखौ मा खालामदों माजों मारै खालामदों दैजों आवलायदों ओमफ्राय बेखौ मायाव बाहायगोन दैयावब्रा आसाराव खावनानै मा रायलायबाय थाखो आब' आयौ नालाय रावबो नाहरा हरदोलाय मानसि रायलायनायाव बेस्थ' खामानि होनानै होखाबाय आंहा दा बुरजा मोनलांगोन नालाय जों एसे माबादों बांसिन खामानि मावदों बुरजा लाङोबा साखौनो खिथानो रोंथारा नै बिमा फिसायाव सिलाबो नै आसार खालामनो ओरैजाय मा खालामगासिनो सामब्राम गुफुर सायगासिनो बेखौ मा खालामगोन आसार दा गासिबो आसार जोंना मेंग'नि थाइजौनि स्क्वाश माने दै होनानै लोंनांगौ आरोना बेखौ जुसानो जाबाय ओमफ्राय बेखौ गिलास बेखौ हाफ लायोबा ओमफ्राय आधा दै होनानैसो लोंनांगौ जायो आरोना बेखौ स्क्वाश होनो आरोखि जोंना रेडि जाबाय हरदो आं लोंसै बेखौ फिसालाया लोंजोबबाय सलायदोंबा बिमा फिसा बिनि उनाव मा दं नै निउस चेनेल फैबाय नै बेसेबांसो रोंखो हारसिं मावनानै जानो हानायनि जाबाय मा बानायना रोंखो आब' सारनि माबा आब' ओमफ्राय दा आब'आ माखासे बुंदों आरोना जोंनि बे आसार बानायनाय सेन्टाराव फैनानै माबायदि मोनदों आसाराव फैनानैथ' जोबोद मोजां मोनदों हिनजावफोरा न'खर बेंनानै सङै खावै जाहोयै लोंहोयै एफा खस्थ' बानायनानै नोंसोरदि बेबायदि मोनसे एसे मोजां खामानि हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ आं जोबोद साबायखर बावो बेखौ मावनायनि थाखाय जाहाथे उनावबो नोंसोर आरो साबसिनै जौगाखांलांनो हायो बेखौ आङो आसा खालामो जौगाथों होननानै इसोरनि खाथियावबो आं आरज गाबो आरो जाहाथे नोंसोरनि मावनायखौ नुनानै थुलुंगाखांनानै जाहाथे गुबुन हिनजावफोर आइजोफोरा बिसोरबो जाहाथे थुलुंगाखांनानै बे हाबाफारिखौ सोलोंनो गोजोननाय थाबाय आब'निसिम जों लिंहरजादों आंनि माबायाव बे सेन्टाराव ट्रेनिं सेन्टाराव दिनै आलासि महरै माबानि अमेन सेलनि सेन्टार सोलियो ओमफ्राय आब' फैनानै माबायदि मोनखो आब' जोंनि सेन्टाराव आं ओरैबायदि गोजोननाय मोनबाय जोंनि आइजोफोरा जे आगानसे नङा आगाननै नङा आगानथाम आवगायबोगासिनो दं दिनैहाय गावसोरनि आथिङाव गसंथानो होननानै दिनै बिथांमोना आसार बानायदों आरो बायदिसिना खामानियाव बिसोरहा इनभल्भ दंबावोसो जि दानायखौ लानानै न'खर सोलिनो थाखाय आसार बानायनाय गोबां रोखोमनि आसार गोजोननाय मोनबाय बिथांमोनखौ नायफैनानै माने गोरों रोङै बिथांमोना गासैखौबो ज' लानानै गावसोरनि न'खर संसार सालायनो थाखाय आरो समाजनि मोजां खामानि मावनो होननानै आवगायबोनायाव आंहा
गोबां गोजोननाय थाबाय बेखायनो आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर होबाय इयुनावबो बिथांमोना बिदिनो आवगायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय गोजोननाय थाबाय आब' नै आब'आ आसार लांसिगोन जोंनि सेन्टारनिफ्राय मा एसे साइज जाखोलै अमायालाय आयौ माबा गोजा जाहोबायसो अमायाव इसिबांनो बेसर गुफुरा जोंना अमा बेदरा जादोंना जायाखै लांफैदोल' सोर सोर जानो गोसो लास्टमोन नालाय जयैनो मोनसे फट' लानो नागिरदों नै बेवहाय गोबां रोखोमनि आसार दं जुसबो दं जों बानायनाय जों गासिबो बेयो आरो जोब्बाय दिनै कास्टमार बबे बिना बे आं लाग्रोन नोंलाय नङा फार्स्ट कास्टमार नै नोंबो लागोन रा दे हरदो दे ओमफ्राय बे माखौ लायो मा मानि ओमफ्राय बेयो खोन्थाना होदो दे अबे लेबु अबे थाइजौथ' गैलान्दां बे लेबु मेवाइ लेबुजों मेवाइजों मिक्सार ओमफ्राय थाइजौआ बेल'सै मोनसेल' थाइजौ साबसिन जागोन ना दे लानाय लादो अबेखौ लायो बानलुआबो हनै दे लाबाय बानलु दं हो फैसा सोलायो दे लादो दे दोनदो बास्केटाव खुलुमाबो जानो बुनि जाबाय जोंना जाजेनबाय फैद' बे मोजां जानो नङा नामा दे आसार लायदोरा बानलु सससो बानलु मेवाइजों लेबुजों मिक्स ओमफ्राय बे लेबु मोनसे दंना ओमफ्राय बैग्रि ओमफ्राय गैला थाइजौ गैलाथ' गैला जोब्बाय माला बानायनाय जाजाबाय दा 10 दिन दोननांगोन दासो बानायदों नालाय जों दिनैसो 10 दिन दोननानै जादो माखौ लायो माखौ लायो बानलु दं बेखौ लानांगौ जाखो आं नैबेखौ लानोसै लादो बे 30 थाखा 50 थाखा मोनसे ना दामखौ मिथियो नै होनबा होखाबायना